लोगोफोर आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दिनै मंगलबार, दिनै माने जोंनि भेरगाव आनसलिकआव फांसन दङ, बेयावनो जोङो मोसानो थांनो नागिरदों, बादायलायनाय माने। ओमफ्राय दाथ' 12:30 जाबाय, गारि फैगोन माने जोंखौ लांनो, डिआइ फैगोननो। ओमफ्राय दा जोङो ओंखारबाय, रेडि जाना थानोसै, गारि फैबानो थांसिगोन आरो। ओमफ्राय आंनिया माने बेबायदि बिदन दख'ना गैयामोन आरो, ओरैनोलाय आगर गोनां दङ, बिदनालाय गांसे दङ, खिन्थु पुरुना जाबाय, बेनिखायनो गांसे बायनो गोनां जाबाय मोसानायनि थाखायनो। ओमफ्राय आर'नाइफोरखौबो आं दा लाथ'वाखै, माने गामियाव थांनानै लाहैनोसै, गामियाव माने खाना होग्रा मानसि दङ। ओमफ्राय खफाबो खायाखै आङो, माने खफा खानो रोङाखौनो होननांसिगोन, खाना होगोन गामियाव खफा खाना होनाय मानसि दङ, बेयाव थाहैनोसै दा आङो, न'निफ्राय बेबायदिनो ओंखारलांनोसै, दा थांबाय थानोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि बादायलायनाया, जों हागोन ना हाया, प्राइजखौ लाबोनो हागोन ना हाया, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दा आङो गामियाव ओंखारलांनोसै, देलायहोखांबाय नै, माबोरै देलायहोबाय माने, ओमफ्राय दख'नाफोरखौबो टाइटै गानहोबाय आरो जि मोजांनो, ओमफ्राय खफाबो खाना होबाय। माबोरैनो रोंबा, माने आंथ' उनथिंजाय नुवाखै नालाय। जों सानै थथ्ला नै, माने बिनिया बर'आ मोजां जाबाय, आंनिया बारा मोजां जायाखै। गान रोजाबगोन आब', गान रोजाबगोन बियो, सिंगार, जों गामिनि सिंगार। जों मोसाखावरि होनो ने? नै रेडि जाबाय, बिबारबो लाबाय। मोसानो नै फिल्डआव हाबफैबाय जोङो। बेलेगनिया मोसागासिनो नै, जों दा फैबाय थादों। दायो जों मोसाबाय, भिडिअखौ एसे गोजाननिफ्राय लानाय जादों, गोजानब्लाबो माने दायो गिदिंनायसो नालाय, बिथिंजायबो खाथियाव मोनफैगोन, नायलांदो लोगोफोर, गोजानब्लाबो आङो 3 नाम्बार लाइनाव मोसादों। लाखायो हागोन ना हाला रे देग्लाय जोंनिखौ नोंसोर थाखाबाय जोंना गैया फार्स्टआवनो थांदो थांबाबो जोंनिया गाहायाव मोसानाय जोंनिया मा खालामोसै बिसोरो प्रत्येक बोसोराव लांदो खिन्थु जोङो
Di grup aja bisa. Nah ini biasa Driver